Ide anai besi bari deh. Wow, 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 wow. Oneng. Logoफोर दै बाना आरो बारहुंखा नायदो लोगोफोर नायदो. वाटार. Nay लोगोफोर दै बानाबो जादो बारहुंखा फैदो नै बार बारनानै सेस बार बारगासिनो. Nambah bitli bare जास्ति इरगे बैक साइड. Nambah bitli जास्ति इरगे. Ama. Logoफोर नै बारहुंखा फैदो. Chennaiयावलै तामिलनाडु. Saburफोर गोलैजोबना दं नै आरो आंनि रुमनि उनखि नायदों नोंथांमोना बेखायनो आं बेसे जाबोर साफा खालामबावबायसो आरो एकदम होनोखि लामायानो ब्लक जाना दं थांनोनो हाया नाय लोगोफोर चेन्नाइयाव बारहुंखा फैदो आरो अखा हागासिनो बानाबो जाबाय थादों नैबेखि नायदो लोगोफोर नाय माबायदि दंफां गोलैना दङ थांनोनो हाया नायदो अमा हेथेजोबना दङ नै लामायानो गैला थांनोनो लामायानो गैया फाग्लासो हेथेजोबना दङ चेन्नाइयाव बारहुंखा लोगोफोर बारहुंखा जादों बारहुंखा এই बंफाङानो गोलैदो नै बंफाङा बंफां बार बारदो गोलैदो बंफाङानो बायजोबदो आरो ना गोजौआव दंबो समाव नायनांगोन दाहाय नों बारहुंखा जागासिनो आरो चेन्नाइयाव दा मेसें बोथोराव जायो मेसें बोथोरनि बाना लोगोफोर दा गोजौआव नायनि माबायदि जादों अबस्थाया गोबावथार भिडिअ बानायाखैमोन अफिसा बेनो आरो ना बाहेरायाव नायनोसै माबायदि अबस्था जाना दं लोगोफोर दरजा खेवगासिनो नै ग्रिल खेवदों गोजौनि लोगोफोर सायाव दोङो सायावबो गोलैजोबना दं दैबाना अखा बारहुंखा बोरै बंफाङा गोलैजोबना दं नाय इखि दैया नाय बेसे बारायदो जाबाय चेन्नाइ ओइ एपल हस्पिटाल कि दोङो हटेलफोर बेखौबो रुम दोङो अफिस दोङो नै बिल्डिंफोरा आं थानायनि कल'निनि बे एपार्टमेन्टफोर नै बार बारदो लोगोफोर बार बारगासिनो नै उखुम साफोरावबो गोलैजोबना दं बार बारदो लोगोफोर नाय गोजौआव बार बारगासिनो लोगोफोर बार बारदो गोजौआव बारहुंखायानो आरो नै बिरहां जागासिनो बारा बोरै बारदो बारा दंफांफोरा बायां जालायलांदो बायां माने आं उन्दुनासो उथिनानै भिडिअ बानायनाय जाबाय दे मोखांबो सुवाखै आंमोन आङो लोगोफोर दिनै बानाबो जाबाय बिखि बानाबो जादों बानाबो दैबो बारिदो आरो अखा हादो बारहुंखा जादो थांसै दा गाहायाव दे होमबा लोगोफोर गाबोनफोर आं भिडिअ बानायनो थानाय जायाखै टाइम मोनाखै भिडिअ बानायनो ओंखायनो बानायनाय जायाखै दे लोगोफोर टाइम मोनबा भिडिअ बानायगोन आं लोगोफोर बाय दिनैनि भिडिअ एसेनोसै दे बाय कर दो यार तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे कर दो